गिबांसिन थोबाबो खाफैबाय थायो आं उफाय गैला। थाथ'दो दसे आराम जाथ'दो बेब्रे नांना दै जाथ'दो इयावनो जाथ' उदै बुंनानै था। एफा गिदिर मोसौआनो गाइखेर जाबावो साला। आयौ गिलुबालु फाग्रा गेजेराव नुहुरानो नै जेखैबो मोसौ खानो लाबोलायबाय नै हाग्रा गेजेरावहाय। जोरैबो हाग्रा एकदम सोरगिदिं उफाय गैया। एफा गिदिर मोसौआनो गाइखेर जाबावो साला। गाइखेरखौबा सेरजाया ओमफ्राय फिसानोबो जाहोबाय थागोन साला। बिराद लेवारबो दंसोगारो माथो। खाबा मोजां जागोन हाग्रा गेजेरथार माथो जोंनि मोसौ खाग्रायालाय। बे साफा साफालै जोंना मोसौआ एकदम। आयौ गिलुबालु फाग्रा गेजेराव नुहुरानो नै जेखैबो बेफोराव खाफैनांगौ आरो बेखौ खाला आगारलांसै। मानैया बाव थांखो नुवाखै हाग्रा गोजा एसे खावबा लाफैदोंमोन थ' हाग्राबारि बेयावनो खानांगौ जायो उफाय गैया। नुदों नै जेखैबो उफाय मोसौ खानांगौ जायो जेखैबो उफाय गैया। गांसो बारि हाग्रा बारियाव मैदेर बारिफ्रावहाय मैदेर थाबाबो नुनाय नङा माथो अयथासार हाग्रा। Yung jadi bal. Oh. थाथ'दो दसे आराम जाथ'दो बेब्रे नांना दै जाथ'दो इयावनो जाथ' उदै बुंनानै था नोंखौथ' आगारलांबावोसो। जाथ'दो बेयावनो थाथ'दो आं थांसै। हाग्राफोरखौ जि ओरैबो हाग्रा गोजा लामायानो गैया एकदम गिबांसिन थोबाबो खाफैबाय थायो आं उफाय गैला। ओरै गाहायावबो गामियावबो बारि बागान खालामजोब्बाय मालाय मोसौ खानो मोनला रावनिबो बागानफ्रावहाय दुब्लियावहाय ओरैनोबा मोसौ गलांबानो दायजायो एसे एनै बारिफ्राव हाबहैबानो। बेखायनो उफाय गैया हाग्रा गेजेरबाबो खाफैनांगौ जायो। उफाय गैया लोगोफोर मोसौ थाबाय जेब्ला मोसौखौबो नांगौ जायो मालाबा मालाबा थाखा फैसा गैब्र'बाबा फानलाबायनो। दासो लांदां मोनफैबाय आरो बेखिनियाव एसे आबाद मावनो नागिरदों सोरबा लांदां खालामदों बेखिनिखौ माबाफोर गायगोन खोमा।